Papa. Fुंनि सान्दुङाव बाबुखौ ला होननानै बयबो बुंहरबाय थायो आयंमोन मादैमोना ओंखायनो नै दिनै लाबाय बयबो कमेन्टआव बुंहरगासिनोमोन ना बाबुखौ फुंनि सान्दुङाव दसे ला आब' आगै होनना होनहरगासिनोमोन नालाय आंखो ओंखायनो नै दिनै फुंनि सान्दुङाव बाबुखौ दसे लाबाय आरोना सान्दुङानो दुंहां नै दा दुंलायबाय आरोना अखाबो हायांहां जायो ओमफ्राय आरो दा नै दुंलायबाय Hah? Apa? Naik hayakin baba nih sandung ke? Jadi ban. Naik hayakin yang baba sandung ke? Rasa. Rasa. Abu rasa sana. Abu sana. Rasa. Ini abu. Naik hayakin. Abu. Dosi lo lani ro baba dosi lo lani. बयबो बुंहरगासिनोमोन ना बाबु सनाखो फुंनि सान्दुङाव दसे ला होनना बयबो बुंहरोना ओंखायनो दिनै लाबाय आरोना फुंनि सान्दुङाव दसे लानांगौनोलै बाबा खामफैयाव होनाय नामा नाय खामफैहरनाय ना गावनाबो आसुगुरा गोलाव जाबायना बाबुना आसुगुरजों फुख्लाबना लायो इयो गोजा जालायहोयो सोलोंबाय नोङो लोङाखै बाबुखौ सान्दुङाव दसे लाग्रोनो होननानै साहाबो लोङाखै जेबो दैबो लोंबावाखैसो आङो Raza nih ini आबैया ini Raza nih iya bu ini Raza ini abu nih dari landi nih tinggal nah sandung kater dulu kan terus silo lah Ibu sunanggo babu nih burjakan bimayaबो हास्लाबा ना बाबु मायाबो हास्लाबा ना बाबा बुरजाथार ओंखारनानै दङ sana sandung saja nih sandung Raza sandung saja Raza sandung saja Raza जाबाय खोमा ना दसे लाबावनांगौ जाबाय दे फै राजा फै जाथ'बाय फै आसुगुरजोंनो फुख्लाबजोबनानै लादो आसुगुरा गोलावथार जाबायना आबै थाथ' दे बाबा फै दे राजा आं दै लोंहै दे बाबा दै फै मोखां सुवाखैना आं बाबा नोंखौनो सान्दुङाव लाग्रोबाय दसे आबै थाथ' दे बाबा दे राजा Deh, moखाङा सुदो नोङो यावबो नाङो दे दसे थुखैगोन ना बाबुखौ दिनै मोखां सुनि हाथाइ हुनि दै लोंनोसै नै बिफाया फिसालानि जि सुगासिनो फिसालानि जि सुगासिनो मैया नों बामनायाव खिदोंमोन ना माबायदि मोनदो खि जि सुनानै बिफा जानायनि उनुभाब नामा मिथिनाय नङामोन सुनो मोननाय नङामोन मिथिनाय नङामोन ना बिफा जानायखायसो मिथिबाय सुनो मोनबाय ना लाइफनि मोनसे पार्ट आरो दंबावोमोन सं हो बाबुनिया आरो दंबावोमोन गस्लाया ए बाबुआ गाबदों आं थांसै दे नों सुबाय था आं थांसै